सबाय प्लिज जोंनि सिजौ टीमनिसिम आंनिफ्राय रिक्वेस्ट आखाइ खबजबनानै होदो। ओम प्रकाश केरकाटारिजों दिहुनजानाय सिजौ सावथुनखौ दिनै सापागुरिनि इउनिभार्सेल सिनेमा हलआव बेखेवजेनदों। सिजौ बर' सावथुन ओम प्रकाश केरकाटारिजों दिहुनजानाय सावथुनखौ गुबुन गुबुन ओनसोलाव देखायनायनि उनाव दिनै चिरांनि सापागुरि इउनिभार्सेल सिनेमा हलआव दिनै देखायजेनबाय। सिजौ सावथुनखौ बेखेवनाय हाबाफारियाव आगुनि फावखुंग्रि फावखुंगुरफोरखौ हांख्रायनानै लाबोयो आरो सावथुनखौ बेखेवनानै दिन्थिफुङो। बे हाबाफारियाव सावथुननि सोमोन्दै ओम प्रकाश केरकाटारिया फोरमायो दि गोदोनि भुटान सरदारनि सिमनायाव रायजो जानाय बर'फ्रा खस्थ' मोननायखौ लानानै बे सावथुनखौ दिहुननाय जादों आरो उननि समावबो आसामिस रावावबो राव सोलायनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो आखायाव लादों होननानै फोरमायथियो। जेब्लाबो मोजां बाथ्रा सान, मोजां खामानि माव, मोजाङै था, मोनथिबाय? सिमां हाजोनि हरै मा दं नों मिथिगौ ना? बैथिंजाय दं जानांगौ नारें जुमब्रानि गेदेर बागान दं। आंनि आइया हरै दं जानांगौ। आफा, नोंनि आइया अरायसम नोंजोंनो थायो। बैखौलाय सिजौ बिथिं मोजां मोजां दं, खायै थां। नोंखौ मोजां गुबुन जायगायाव लांनि। मा? आं हारसिङै थाङा। आं हारसिङै थाङा। आरो इसोरा गासैखौबो मोजां खालामजोबगोन। ओरैहाय बे सावथुननि बिथोनगिरियाबो बे सावथुनखौ जोबोद मोजां आरो आसामिस रावावबो नुगोन होननानै खौरांगिरिनो फोरमायदों। बेखिनियानो दिनै नोंथाङा नोंथांनि सावथुन सिजौखौ बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव थानाय माखासे सिनेमा हलाव दिन्थिबाय आरो बावनो नोङो स्पेसियेलि दिनै बर'नि गागि आर्टिस्टफोरखौ लेंहरनानै देखायदों। आरोबाव नुनो मोनदों दि गोबां गागि माने आर्टिस्टफोरमोन। आसलथे मा फिलिंसजों मा साननानै सिन्था बे खामानिखौ मावनाय जादों नोंथाङा? खुलुमबाय। दिनैनि बे समा सफैबाय 16 सेप्टेम्बर दिनैनि डेटआ। थ' दिनै जत' माने मा होनो जोंनि बिटिआर एरियानि बर' पपुलेसन थानाय एरियायाव थानाय माने हल सिनेमा हल थ' बेयाव सिजौ मुभिखौ जों रिलिज खालामबाय, हल रिलिज। थ' हल रिलिजाव जोंना क'क्राझाराव गल्ड सिनेमा हल दं आरो बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हल दं आरो टंलानि साया सिनेमा। थ' बेयाव दिनैनिफ्रायनो बुक माइ श'आव रायजोफोरा नायबानो मिथिगोन बबे टाइमाव सिजौ सावथुनखौ मा होनो टाइमिंखौ मिथिगोन आरो। थ' बेथ' जाहैबाय माने मुभि रिलिज खालामनाया जाहैबाय। नोंथाङा सोंनाय बादि आर्टिस्टफोर लिंहरनाया एक्चुअलि गोबाव सम जोंना कभिडआव जोंना एक्चुअलि आर्टिस्ट मिटबो जायाखैमोन, जेबो जायाखैमोन। थ' जिहेतु सिजौ मुभिया इन्डियान पेन'रमायाव मोननायखौथ' नोंथांमोना मिथिखाबायनो आरो इन्टारनेसनेल अनेक एवार्ड मोनदों।
तो आंना खोथाया जाहैबाय मा बे एक्चुअलि मोजाङै जुदि मा होनो नायनो सानोबा बेखौ बिग स्क्रिनावसो थारमाने सिनेमा हलावसो बुस्थुखौ बेरखाङो बेनिखायनो आं जोंनि जि सिनेमा लाइननि जोंनि कलिगफोरखौ आं माने मा होनो लिंहरनाय जादों थ' अनेक आर्टिस्टआनो दिनै बेयाव गेट टुगेदार टाइपनि बेयाव फैजोबदों थ' आं बिराद मोजां मोनदों मानोना एक्चुअलि प्लेनिङा हरखाबैसो जादोंमोन आंना साननै सिगांल' आं आर्टिस्टफोरखौ कल खालामदोंमोन अनेकआनो माने फैयाखै खिन्थु मेक्सिमामानो फैदों थ' बेयाव दिनै गेट टुगेदारखौनो बुंनांसिगोन आरो अनेक सिनियर आर्टिस्टफोरखौबो आं लिंदोंमोन आरो जुनियर आर्टिस्टफोरबो दं थ' आं गासैखौबो लोगो मोननानै गोबाव सम अनेकखौनो लोगो मोनाखैमोन आं दिनै लोगो मोनबाय दा मुभिखौ नायगासिनो दं दा मा बुङो अनेक मिडियायावनो आं बुंखांबाय एक्चुअलि बे मास्लादार फिल्म टाइप नंखाया बे जाहैबाय बै समनि 1958नि बिफोर 1958नि स्ट'रिखौ लानानै बानायनाय जादों इन्ड' हिस्ट'रिकेल आरो बेखौ इन्ड' भुटान एरियायाव जा माने बर' एरियाफोर बिसिनि एरियायाव गोलैयोमोन रायजो जानायफोरनि मा असुबिदा जादोंमोन माबादि माने गंगारफोरा बाहायोमोन जेब्ला माने नोंना टेक्स जेब्ला मोनामोन थ' बेखौ लानानैनो मोनसे माने उन्दै गथ'नि जायनि प्रटगनिस्टनि नामानो जाहैबाय सिजौ थ' बेखौ बेस खालामनानै जों स्ट'रिखौ बानायनाय जादोंमोन थ' स्ट'रिया बेनि गोजौआवनोसै आरो सानबेसे सोलिगोन बे सिजौ सावथुना सिनेमा हलाव सिजौआथ' 1 उइकथ' ओरैनो सोलिखागोननो हलाव थ' जुदि रायजो राजाफोरा जुदि माने मा होनो नायफैयोबा हला जुदि बुक थाबाय थायोबा 1 मान्थबो सोलिनो हागौ बे हलजों खोथासै आरो रायजोफोरनि अनसायनायनि सायाव आरो दिनाव खनबेसे देखायनायनि टारगेट लादों टारगेटआथ' एक्चुअलि हलनि अनारासो खालामो बेखौ अडियेन्सनि गोजौआवसो जायो बेसे फिलाप जायो थ' बै हिसाबाव प्लेन खालामनानैसो बिसोरो खालामो आरो मेन्स साप'ज हमना ला क'क्राझाराव सानसेयाव 4 गाहाम देखायनो हायो जुदि जोंनि सिजौ मुभिखौ जुदि रायजोफोरा अनसायोबा होमबा बै स्क्रिनाव गासैबो स्क्रिनावनो बेखौ देखायनाय जागोन आरो जोंनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव स्क्रिन होनो थाङोबा 3 दं 3D 2D थ' बेयाव अनारा बुंनाय बादिबा फार्स्टआव जोंना 3 श' दं ओमफ्राय बिनि उनाव आरो बारायनानै होगोन होनदों ओमफ्राय साया सिनेमा हलावनो बिदिनो अनारा बुंदों जे रेसपन्सनि सायाव आरो बुस्थुखौ মানে ভাল লাগিছে হাউচফুল আপোনাৰ বাকীকেইটা শ্ব' হাউচফুল গৈ আছে চ' এতিয়া প্ৰিমিয়াৰ শ্ব'টো হোৱাৰ পিছত যোনখিনি গেষ্ট আহিছে তেওঁলোকৰ ৰিভিউটো শুনিবলৈ ৰৈ আছোঁ আৰু এইটো আমাৰ ফাৰ্ষ্ট ফেজৰ ৰিলিজ হয় বড়ো ভাৰ্জনৰ ৰিলিজটো এতিয়া আমি মানে ষ্টাৰ্ট কৰিলোঁ আজিৰ পৰা চ' এছমিছ ভাৰ্জনটো আমি এইটো ইয়াৰৰ লাষ্টত এৰিম চ' আমি বিচাৰি আছোঁ যে এইখন চিনেমা মানে যিমান পাৰোঁ আমি সিমান অডিয়েঞ্চৰ ওচৰলৈ যাওঁ অকল মানে বড়ো ভাষা কোৱা বা বড়ো ভাষা বুজি পোৱা মানুহখিনিয়ে নহয় চবেই চাওক যাতে সেই লেংগুৱেজ বেৰিয়াৰটো আমাৰ অসমত নাথাকে ট্ৰাইবেল ভাষাৰ চিনেমাও মানুহে চাওক আৰু যিবিলাক মানুহে ট্ৰাইবেল ভাষাও নাজানে তেওঁলোকেও যেন এই চিনেমা চাওক চ' আমি চেষ্টা কৰি আছোঁ তাকে চ' হোপ চব যেন ভাল হওক ছাবটাইটেল আছে ইংলিছ ছাবটাইটেল আছে আৰু অসমীয়াত আমি যেতিয়া ৰিলিজ কৰিম তেতিয়াও আমি চাগে মষ্ট অফ ছাবটাইটেলছ ৰাখিম এক্টাৰ্ছটো আপোনাৰ ওম প্ৰকাশ আছে গম পায় আৰু পেঞ্জি আছে জয়ন্ত নাৰ্জাৰী আছে তো বিশেষকৈ জয়ন্ত নাৰ্জাৰীৰ লগত মোৰ কাম কৰি বহুতেই ভাল লাগিছে তেওঁ ভাল এক্টাৰ বুলি মই শুনি আছিলোঁ আৰু তেওঁৰ কাম চাইছিলোঁ তেওঁৰ নাটক চাইছিলোঁ চ' এজ এন এক্টাৰ তেওঁক যেতিয়া মই এক্সপ্ল'ৰ কৰিবলৈ এটা স্পেচ পাইছোঁ মোৰ বহুত ভাল লাগিল আপুনি বড়ো ফিল্মৰ এজন ডিৰেক্টৰ হৈছে কেনেকুৱা আপুনি বড়ো ভাষা লেংগুৱেজটো কেনেকুৱা মানে বড়ো ভাষা মই সৰুৰ পৰা শুনি আহিছোঁ মোৰ মা বড়ো হয় আৰু মাৰ ফালৰ পৰা মোৰ দাদা ওম প্ৰকাশ তেওঁ বড়ো হয় কিন্তু মই বড়ো ভাষা বিশেষ তেনেকৈ বুজি নাপাওঁ কিন্তু এই ষ্টৰিটো আমাৰ যিহেতু বড়ো এৰিয়াজত এই ছিষ্টেমটো যোনটো স্লেভাৰী ছিষ্টেম আছিল ভূটানত বহুতখিনি বড়ো মানুহ মানে এই ছিষ্টেমটোৰ কাৰণে তেওঁলোকৰ বহুত মানে জীৱনত অসুবিধা হৈছিলে তেওঁলোক বহুত ছাফাৰ কৰিছিলে শ্লেভ হ'বলগীয়া হৈছিল চ' সেইটোৰ কাৰণে মই ভাবিলোঁ যে চিনেমাখনৰ লেংগুৱেজটো বড়ো ৰাখোঁ আৰু মানে মই বড়ো লেংগুৱেজ ফিল্ম মেকাৰ বুলি নিজকে নকওঁ মই জাষ্ট ফিল্ম মেকাৰ হয় মই বিভিন্ন লেংগুৱেজত এক্সপ্ল'ৰ কৰিব ইচ্ছা আছে চ' মোৰ আৰম্ভণি যে বড়ো লেংগুৱেজটো হৈছে মই বহুত ভাল লাগে সেইটো কথা ভাবি কেতিয়াও ভবা নাছিলোঁ যে বড়ো লেংগুৱেজেৰে আৰম্ভ কৰিম চ' তাকে